खुलुमबाय लोगोफोर आंनि बे गोदान भिडिअ नोंथांखौ गासिखौबो बरायना लागोनो जालायबाय ओमफ्राय दिनैनि भिडिअआ जाबाय आं न'खौ साफा खालामगोन आरो दिनै मानो होनबा बेमा सोमजिजोबनानै दं आरोना बिराद बेमा दंखायो आं मानो होनबा बेमाखौ बिराद बुथारनो गियो आरोना नुबाबो ओमफ्राय जेन बुथारो आरोना आङो न' साफा खालामबाथाय ओमफ्राय बेनो बासिनानै मासे माने बासिनानै गाखोनानै लुना थाफिनबावबाय बेखौनो आं साफा खालामनो नागिरदों आरोना ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेब्लाबो मोजां मोनोब्ला लाइक शेयार आरो साबस्क्राइब खालामदो नै बेजों साफा खालामदों दान्दायाव खाना लाबाय जि राजाया जि सेगासिनो आंजों नायलाय नै नाङा बाबा नों रोङा ना नों रोङा होरलाय नायलांबाय थादो लोगोफोर थौ आंनि भिडिअखौ स्टार्ट खालामदिनि थौ साफा खालामसै ओरैनियाव बेमा सोंथेजोबबाय आरो नुदोंना लोगोफोरा खना खनाखौ सोंथेजोबबाय ओइ नै बेखौनो साफा खालामसै आरो आं दायो नै दायो बुस्रिखांजोब्बाय आरोना लोगोफोर गरमलायबायहाय लोगोफोर दायो आं न'खौ साफा खालामखांनानै हाग्रा दाननो फैदों हाजिराफोरखौबो लेंब्रबाबो मोनला नालाय ओंखायनो आंनो दाननोसै साननानै फैबाय ओमफ्रायो एसे जिबौ फैजानो गिबाय आं राजा दं नालाय नै हाग्राफ्रा जि नै जारवान बाराय जाना दं दानबाय आं दायो नै दानगासिनो आरो दायो न' सुनसैला लोगोफोर राजाया दरजा फांथे जादों बारजों बारा बारबाथाय दरा फांथेखायो आरो हारसिंनो जाबाय ने राजा र' दे र' नों दलद थादे बाबा दे नों दलद थाथ'दे आं न'नो सुदो दे बाबा दे र'ले खामसालिखौ सुदों आरो दायो आं खामसालिखौ सुगोरदों ओमफ्राय आरो न' सिंखौ सुनसै न' बुस्रिनानै मानो होनबा जोयोना राजा दङ ओंखायनो सुखाबाय आङो न' बुस्रिखांबासो सुखांबासो स्र' मोनो जिफोरखौ सुखांबासो स्र' मोनो जिया सुगानांगौसो दाख्लै गानबोनाया ओजों थांनानै गानबोनाया दायो राजाया बामनायनिफ्राय ओंखारनो नागिराखै आरो दसे खामानि मावबाय नालाय बिमाया थानो लुगैलायबाय बिमाजों दसे दाना दुगैनोसै लोगोफोर राजाया गाहायाव ओंखारबाथाय बामनायनिफ्राय ओंखारबाथाय नै आं दायो दुगैखांबाय आरो दायो साहा लोंनो नागिरदों बेलासिनि सासेया पक'रि लाबोदोंमोन ओमफ्रायो आलु चप लाबोदों आरो बेजोंनो लोंसै गावहा लोंनानै थांग्रोबाय आरो आं दुगैबाय थानायाव फुदुंना होग्रोखाबाय आं दहायनो राजायाबो जाखांबाय आलु चप आरो नैबेयो नै ओमफ्राय नैबे पक'रि जानोसै लोगोफोर बाजाराव थांना फैदोंमोन बियो ओमफ्राय आरो मैगं थाइगं लाना फैबाय ओमफ्राय मेथाइबो लाना फैफाबाय आरो पक'रि आरो आलु चप लाना फैफाबाय लोगोफोर नाखौ सायनानै लागोनसै आं बिदिब्ला ओमफ्राय सायनानै संसै आरो नैबे लास्ट एवनाय आरो दहायनिया मोनखांबाय दहायनिया नै बे मोनथामखौ एवग्रोदोंमोन आङो नै दा एवनायाबो जाबाय आरो नाया ओमफ्राय दायो खांसै आङो नै बिथिं दिंखियाजों आलुजों एवखानोसै इथिं आरो जोगोनारजों नाजों इथिं आरो दिंखियाजों आलु एवखानोसै लोगोफोर खेनसेनो जाखानाय बायदि थाबनो जाबाय दायो सामब्राम हरगोनसै आरो नै दायो जोगोनारखौ हरनोसैलाय लोगोफोर आलुनियाबो साराया दंबाय ओमफ्राय बेखौ होनोसै आरो दा
नै दिंखियाया दायो खोबना होलायनोसै जाहांबाय दसे एवबावनानै दै होबानो जाबाय बिनियाव दै होनोसै आरो नै ओंख्रिया गोदौगासिनो आरो दायो रुइथ'वाखै एसे नांबावगौ एसे रुइबाथाय ओमफ्राय थुग्लिनानै नाखोनोसै दायो दिंखिया एवगासिनो आं लोगोफोर रुइहांबाय र' आलुआबो नै दायो रुइबाय नालाय थुग्लिबाय आरो आङो एसे दै होबावनानै ओमफ्राय नाखोनोसै दै होदेरबावनोसै आरो दाना गोदौथोंसै गंगार दुन्दियाखौ हरग्रोखाबाय आङो एसे गोदौहांखाबाय नै लोगोफोर जाहानाव जि फिसा फिसा मा होनो एम्फौ जासिदों आरो नै ओंखायनो खाथियाव बैग्रि दंफां दं नालाय ओंखायनो सासे दानबाय दहायो नोंथांमोननो दिन्थिनि आङो नै दालाया बेयाव दोनबाय आरो नै दंफांखौ दानबाय आरो स्रां नुलायलायबाय इथिंबो दालायबो दोनबाय एखेबारे जायख्लुमख्लुममोन एम्फौ सुमुआसो हाबफैबाय थायोमोन ओमफ्राय फिसायानो देरनानै जि गिदिर जालाबायो एम्फौ सुमुआ ओमफ्राय मानबायलाबायो दा राजा दंना ओंखायनो गिनानै थाबनो दानफायखाबाय आरो राजाया आरो जिरायलाबायो जेराव मेराव जोलाबायजानो गिनानै ओंखायनो दानफायबाय आरो थाबनो जाबायानो ओंख्रिया लोगोफोर नै दायो संख्रि साखिनोसै लोगोफोर नांदोंना नाङाखै नायनोसै नांबायबा खांखानोसै मोनखाबायना जाबाय लोगोफोर बरिया नांखाबाय मोजाङानो जाखाबाय खांखानोसै नै दायो खांबाय आरो आङो ओंख्रिखौबो हायनानै माबाबाय दोनबाय नै दासनिखौल' खोबबावबायसो आङो नै ओंख्रिखौ गामला फिसायाव हायनानै लाबाय आरो आङो जोगोनार ना ओमफ्राय आरो मटर होदेरदों ओमफ्राय नै दिंखियाखौबो हायनानै लाबाय दिंखिया आलु एवनाय नै दायो ओंखाम खुरखाबाय आङो लोगोफोर ओंखाम जाखानोसै आरो नै दायो खुरनानै लाखांखाबाय ओंखाम जानोसै लोगोफोर नै खुरखांबायानो नै ओंख्रिया जोगोनारजों नाजों आरो नैथिं दिंखियाजों आलु एवनाय जानोसै लोगोफोर नै आं जागासिनो आं जाबाय थानोसै बिदिब्ला दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो दोनथ'नोसै लोगोफोर बाय बाय